TPF boskangi salona hari tongo TPF boku bai sigang saya samang bai siklai piaba sini action no boskangi salsani ulo no nuknai 25 tarik ni simi sini soba singnai 25 tarik tini 23 khana 24 soni 25 जों तिनी जतनो साख्लायो 25 तारिख 12 घंटा ऑल टिप्रा स्ट्राइक जों साख्लायो 25 तारिख ऑल टिप्रा स्ट्राइक जों साख्लायो तामनिं खांखांखै थैमानि जे बिश्वजित देबबर्मा जे बुथारजाकमानि आबनि जे बरक बनो बुथारखा आरो जों नुखा गोबां मा बरक बनो लाथाबाय तकमानि भिडिअ आ जागागो जे बुथारनाय र जतनो दाक्ति 24 घंटानि बिसिंगो एरेस्ट खाइजाकथों बरकनो फांसी अर्डार सिम माखायनाय तामनि खांखै अबतिहाय द्वितीय बार तै अतिप्रा हावो ता गते दों अमनि बागै जों बरकनो शास्ति रोजाकमानि नुगिया सांसनातै सिनि सभा कन्टिन्यू दंनाय फर्स्ट स्टेप 12 आवर्स स्ट्राइक ऑल टिप्रा जों सारा त्रिपुरानि गोबां मा जागावो पिकेटिंग सिस्टेम खाइजाकनाय आ पिकेटिंग सिस्टेम न जों खाना साख्लायनाय गाइबिसक सेन्टारो पिकेटिं दंजाकनाय नंबर 1 नंबर 2 सिनि सभा